फरायसा आफादनि बर' माहारिनि बरायबाय रायजो राजा नोंथांमोन चेनेलाव फिन खेबसे थ' नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअआ मानि सायावहाय जागोन इन्ट्र आरो टाइटेल थाम्बनेल बेबायदिनो नायनानैहाय ना थ' लोगोफोर बारा गोलाव खालामा जागायलांदिनि बयबो नुखानाय आरो मिथिखानाय थ' जोंहा मानगोनां दिपेन बर' साराहाय थ' एसे मिउजिक हगारनानै होदों थ' बयबो नुनो मोनखाबाय आरो साननैसो सिगांनिफ्रायनो जोङो नुनो मोनखादों स' एबसुनि जिथुनाखि बिबानाव दङमोन बे बिबानखौबो दा नागारनो थांगासिनो जों एसे नागारनायनि खौरांफोर नुनो मोनबाय थाखादोंमोन थ' एसे बिथाङाहाय ब्रेन्डफोरखौ फ्रेश खालामनो थाखाय एसे मिउजिकखौ प्ले खालामदों जानांगौ थ' बिबानखौ नागारनानै बबेयाव थांगोन थ' बेखौ दा बर्थमान जेबो मिथिथ'वा आरो पलिटिक्सआव हाबगोन ना मायाव थांगोन ना थ' लोगोफोर आङो बांद्राय माने पलिटिक्सनि सायाव बुंनो सानाखै बारा मोजां मोना आङो पलिटिक्सखौ दा जियानो हक एसे माने मिउजिक दामनाय नुनो मोनदों आरोना फेसबुकआवहाय स' बेखौनो आं एसे लानानै फैबाय थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन मा सानो नोंथांमोनाहाय एसे बिथाङाहाय मिउजिक दामनानै हगारदों आरोना जे ब्रेन्डफोरखौहाय फ्रेश खालामनांगोन थ' लोगोफोर सिरियास नङा भिडिअआ जास्ट आङो एसे क्लिप्सखौ मोननायखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना थ' नोंथांमोना जेबो साननो नाङा थ' कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर बारा गोलाव खालामला बेसेखिनियानोमोन भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय